खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मोनसे गोनां खौरां एटिएमनिफ्राय रां दिहुननायनि मासुलखौ फैगौ 1 मेनिफ्राय बांहोनो फोसावदों आरबिआइआ रिजार्भ बेंक अफ इन्डियाया एटिएम इन्टारचार्ज मासुल एबा फिसखौ बांहोनो फोसावदों फैगौ 1 मेनिफ्राय नन हम बेंक नेटवर्क एटिएम बाहायगिरिफोरनि थाखाय रां दिहुननाय आरो बेलेन्स चेक मासुलनि बेसेनखौ बांहोगोन। रां दिहुननायनि मासुला मोनफ्रोम ट्रेन्जेकसननि थाखाय 17 निफ्राय 19 रां जागोन आरो बेलेन्स नायबिजिरनायनि मासुला मोनफ्रोम ट्रेन्जेकसननि थाखाय 10 रां जागोनखौ खौरां मोननाय जादों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा अरुणाचल प्रदेशनि टावां दावबायदों। टावां दावबायनाय समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा अल टावां जिल्ला फरायसा आफादनि आफादगिरि सांगे दनटुब आरो लोगो आफादगिरि आर्जेन सेरिंजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगो हमनानै बड' आरो अरुणाचल प्रदेशनि थागिबि मनपा हारिनि राव हारिमु सोलोंथाइ जौगानाय बायदि बायदि आयदानि सायाव गुवारै सावरायलायदों। बे हाबाफारिनि उनाव आफादगिरि दिपेन बर' बिथाङा अरुणाचल आरो चीन हादोरनि सिमा ओनसोलाव दावबायनायखौ नुनो मोननाय जादों। सांस्कृतिक केन्द्र नागपुर संस्कृति मंत्रालय भारत सोरखार आरो इन्दिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़नि हेफाजाबाव एक्टिभ 25 सा सानजा भारतनि हारिमुआरि फेस्टिभेलाव भेरगावनि झुमुर मोसानाय हान्जायाबो बाहागो लाना गोग्गानाय लाबोदों। मख'नो गोनांदि बर' बिहु सत्रियाजों लोगोसे बे झुमुर हान्जायाबो नर्थ इस्ट जनेल कालचारेल सेन्टार आसामनि जानानै बाहागो लादोंमोन। बिथांमोननि बेबायदि फेस्टिभेलाव मोसाहैनानै गोजों मुं लाबोनायाव भेरगाव ओनसोल नाङैनो गोग्गानाय आरो गोजोननाय लाबोदों। लेंगुरफोरनि रैखाथि होनायनि सायाव मोनसे सुबुरुन मावबादा खुंफुंनायाव सीएम प्रमोद बर' बिथाङा बाहागो लादों। बे मावबादाखौ बिटिआर आरो वाइल्डलाइफ ट्रास्ट अफ इन्डियानि हेफाजाबजों खुंनाय जादोंमोन जाहाथे रैखाथिनि नाजानायफोरखौ गोख्रों खालामनो आरो इयुन जोलैनि थाखाय बे गोमालांनो हमनाय गल्डेन लेंगुरफोरखौ रैखाथि होनो हायो। सरायघाट दालांआव डाम्पारनि सांग्रांथि गैयैनि थाखाय सासे सुबुंनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोनदों। सरायघाट दालांआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोनदों। बे सुबुङा साइकेलजों आमिनगाव फारसे थांगासिनो दङमोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला थैनाय सुबुङा सिकिउरिटि महरै खामानि मावगासिनो दङमोन। डाम्पार सालायगिरिखौ जालुकबारि ट्रेफिक पुलिसा हमनो हाबाय होनना मिथिनो मोनदों। डाम्पार सालायगिरिनि मुङा कामरुप नगरबेरानि जमाल आली होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बेखौ मिथिनो मोननाय जायोदि डाम्पार बिगोमाया लाइसेन्स गैयाजासे गंसे डाम्पार गारिखौ सालायगासिनो दङमोन। जालुकबारि ट्रेफिक पुलिसा सहैयो आरो पस्टमर्टमनि थाखाय जिएमसिआव थैनाय सुबुंखौ दैथायहरो होनना मिथिनो मोननाय जादों। बे बोसोराव गिबि खेबनि थाखाय गुवाहाटीआव आईसीसी वुमेन्स ओडिआई वर्ल्ड काप 2025 मेचफोरखौ खुंनो थाखाय थागथियारि खालामदों होनना खौरां मोननाय जादों। बे बाथ्राखौ बीसीसीआईनि गाहाय नेहाथारि देबजित शइकियाया फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे दुखुनि खौरां अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि सोलोंसा गागि मोसाखावरि प्रभाती बर'आ गावनि देहायारि जेंनाजों भुगिनांनानै 58 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गागि मोसाखावगिरि प्रभाती बर'आ गावनि रोंग'थिजों बर' मोसानायखौ दिल्ली, गवा, केरेला, हायद्राबाद, भुटान बायदि जायगायाव दिन्थिहैदोंमोन। थांनाय समबार सानखालि तेजपुराव वर्ल्ड टिभि डे सान हाबाफारियाव खौरां बुथुमनाय बुब्लियाव सिनायमोनै लाइमोना डीडी निउजनि खौरांगिरि मनज बराखौ गाग्लोबदोंमोन। जाथायनि सायाव गोख्रों बिजाथाइ फोरमायदों आसुजों लोगोसे खौरांगिरि मनज बरा बिथांमोना मुंदांखा असमियानि मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि रेम्ब' मुंनि मासे सैमाया थांनाय साननिफ्राय गोमाना दङ होनना मिथिनो मोनदों। बेनिखायनो सोरबा मोनदोंब्ला जानबुं अनजिमा 9707242290 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायदों जुबिन गार्ग बिथाङा।
चिरां जिल्ला बेंटलनि अनसराम नार्जारिया अर्चिड बिबारनि आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल अन्थाइबारि गामिनि थागिबि मुस्रि अनसराम नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो अर्चिड बिबारनि आबाद मावनानै जाफुंसार जानो हानायखौ मिथिनो मोन्दों। गावनि बारियावनो नार्जारिया थांनाय 2013 मायथाइनिफ्रायनो बिबारनि आबादखौ मावनानै जाफुंसार जानो हादों। आथिखालाव अनसराम नार्जारिनि बिबारनि बागानाव 300निबो बांसिन गुबुन गुबुन रोखोमनि अर्चिड बिबारफोरखौ नुनो मोनो होननानै बुंथिदों आबादारि अनसराम नार्जारिया। गसाइगावनि खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों मिरु दुलाराय सानथालि फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय मैयानिफ्राय जागायबाय। बोसोरफ्रोमबो खुंफुंजानाय बायदिनो देग्लायबो मिरु दुलाराय सानथालि फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया सानथामनि हाबाफारिजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायजेनबाय। मैया गिबि सानाव गाहाय हाबग्रा दरखं गाहाय सायनासालि बेखेवनाय बायदि हाबाफारिया जानानै थांबाय। मैया गाहाय सायनासालिखौ क'क्राझार जिल्ला बिजेपिनि नेहाथारि राहुल नार्जारि बिथाङा बेखेवना होदोंमोन। बेखेवनानै होनायजों लोगोसे सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय मिरु दुलाराय सानथालि फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया गाहामै खुंफुंजाथों होनना आनान गसाइनाव आर'ज गाबदों नार्जारि बिथाङा। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।